मोजां हाबाफारि। उदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि 27थि बोसोर जालाय जथुम्माखौ बिथांमोननि बियाबनि सिङाव थानाय नैबे जामुगुरि बाथौ थानसालिनि गोथार लांगोनायाव बिथाङा साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदों। आङो उदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि गासैबो दैदेनगिरि आरो बे गौथुमनि सिङाव थानाय गासैबो बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय हामलायथि जासिबाय। गोदान बोसोर इंराजि 2025निबो आं बिथांमोननो हामलायथि जासिबाय। बाथौ धोरोमा बर'नि गुबै धोरोम आरो बे धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ सिबिनो थांनायाव जोंनि राव, थुनलाइ, हारिमु, सोदोमस्रि गासैबो थांनानै थानायनि बेयाव राहाया दङ। हारिनि सिनायथि बेयाव बेरखाङो, बेयाव रावा बेरखाङो, हारिमुवा बेरखाङो, गासैबो बे धोरोमखौ सिबिनो थांनायाव बेरखाङो। आं बेखायनो जाय बाथौ सिबियारि बिथांमोनखौ गोसो होनानै सिबिनो थाखाय खावलायगोन। लोगोसेयैनो धोरोम सिबिनायजों लोगोसे जाहाथे गुबुन गुबुन बिथिंखौबो नोजोर होफालाङो, सोलोंथाइ, रांखान्थि, समाज बिथिं, गासैबो बिथिंखौ जाहाथे नोजोर होफालाङो आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे बिथांमोना धोरोमनि फारसे गोसो बोगथाबनो हानाय माखासे हाबाफारि लायो। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आध्यात्मिक जि गियान, स्पिरिचुयेल जि नलेज, बेखौ होनायाव जाहाथे खामानि मावो, आं बेखौ बिथांमोनखौ खावलायगोन। आरो फैबाय थानाय समाव जोंनि सरकारनि बिथिंनिफ्राय जेरैबायदि हायो जोङो बिथांमोनखौ रांखान्थिजों होन बा बायदिसिना बिथिंजों होन, जों बिथांमोनखौ हेफाजाब आरो मददथि होलांनो थाखाय आं खोथा होगोन। गोदान बोसोराव रायजो राजाजों गोदान बोसोर 2025 इं मायथाइ बियो आरो खम समल'सै बा खम सान दंबावो। दिनै 25 खालार जाबाय। आं गिबियावनो गोदान बोसोरनि हामलायथिखौ जासिग्रोयो आरो मिजिं थिगोन बे गोदान बोसोर 2025नि बे जागायनाय समनिफ्राय जोबजासिम जाहाथे जोंनि साफ्रोमबो सुबुङा गाव गावनि खामानिखौ मोजाङै मावलाङो, लेखा फरायनाया जाहाथे मोजाङै फरायो, आबाद मावनाय, फालांगि मावनाय, जाय जि खामानिखौ मावा मानो जाहाथे मोजाङै मावनो हायो आरो मोजाङै जाफुंसारथों आरो जोंनि गेजेराव गोजोन, खौसेथि, अनलायनाय आरो बियो गोख्रोंसिन जाबावथों, आं बेखौनो मिजिंथियो। बाथौ माइनाव आफादनि आरो दिनैनि लोगोसे बाथौनि जि बे मेलावनो बाहागो लाफैनो हानाय लाफैनानै जोंहा मिरु माइनाव आफादनिनो दिनै बे उदालगुरि बिथां सानसुलिगिरि बियाबनि सिङाव खुंगा 27थि जिरायफानो हानाय बोसोरारि जथुम्मा माननि आलासि उदालगुरि बियाबनि सिङाव खुंनाय बे हाबाफारि दिनैनि बे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आं बाहागो लाफैनानै खोब मोजां मोनदों। उदालगुरि जिल्ला आरो खोब मोनसे मेहेर गोनां मोनसे हाबाफारि जानानै सुबुरन जादों। मानोना धोरोमनि सोमोन्दै खोब मोजां मोनसे सावरायनाय जादों। साननैनि हाबाफारि लाना खुंनाय जादोंमोन। दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आं दिनै फैनानै मानसि आं मोजां जे रायजो राजाजों बाहागो लानो मोननानै गावखौनो गोजोननाय मोनदों। आरो आं बेखौनो खावलायगोन जे जों साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बाथौ धोरोमखौ जाहाथे मोजाङै सिबियो, बेजों लोगोसे गावनि न'खर, गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजां गियान होलाङो। आरो बेजों लोगोसे जों गासै मोनसे ज' जानानै जोंनि बाथौ धोरोमखौ जाहाथे मुलुगाव जों बोरै सिनायथि होनो हागोन, जों गासै गौथुमनि बिबानगिरिखौ जाहाथे मोजां माने एजेन्डा लानानै बुहुमाव जेरै जों गावखौ सिनायथि होलांनो नागिरदों, नंखायनो गावनि धोरोमखौ लानानै जों मोजां खामानि मावलांथों। आरो जिहेथु जों बर' जाथि हिसाबै जों बयखौबो मिथिगौ, जोंनि बर'नि राव, हारिनि हारिमु आरो जोंनि धोरोम होनब्ला जों बाथौ धोरोमानो बयनो गिबि धोरोम। नंखायनो दिनै बाथौ धोरोमखौ जों मोजां सोदांनांगौ, दानि मुगाजों गोरोबनाय बायदि मोजां जों फोसाबनानै जेरैबायदि जोंनि माने जोंना मा मिरुनि आरो जोंनि जिल्लानि आरो जोंनो बियाबनि जि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि सेस्था खालायनानै जोंनि बाथौ धोरोमारिफोरखौ मोनसे जेबायदि मोनसे स्र' खालायनानै मोजां मोनसे बाथौ धोरोमखौ बोरै सिबिनांगौ बिनि गियान होदों, खोब मोजां जादों। आं फैनानै गावखौ गोजोननाय मोनदों। ओंखायनो आं आसा खालायदों जाहाथे बयबो जोंनि बाथौ धोरोमारिफ्रा जाहाथे बाथौ धोरोमखौ मोजाङै सिबिथों, बेखौनो खावलायगोन। आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंगोन जे जोंहा दिनै मोनसे खृष्ट सिबियारिफोरनि दिनै माने बर'दिन नङा होमबा, ख्रिस्टमास। बेजों लोगोसे आं साफ्रोमबो जोंहा बे खृष्ट सिबियारि जाहाथे गासैखौबो आङो साबायखर बावदों। मानोना बिथांमोननि मोजां मोनसे दिन, बे मोजां दिनाव मोजाङै मोजाङै बारलांथों। आरो फैबाय थानाय जोङो बे बिटिसि हालामाव रायजो जानाय गोबां राव हारि मोजां धोरोमनि मानसिफोरजों ज' थायो। नंखायनो फैबाय थानाय इंराजि 2025 मायथाइनि बे गोदान बोसोरा जाहाथे बयनिबो जिउआव गोदान मोनसे सानस्रि आरो गोदान मोनसे मिजिं लानानै बयबो मोजाङै आवगायलांनो हादों, जिउआव बयबो साक्सेस जादों, बेखौनो खावलायदों आरो। गोजोननाय थाबाय, thank you. नुजाथिनायखौ।